हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो फिन खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ फारि फारि देखायलांबाय थानोसै। नै लोगोफोर आंनि फिसा मैगं बारि बागाना आं नोंथांमोननो बेखौनो देखायनो नागिरदों। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै लेस्राया थाइजेनबाय, नै बेफोरो नै लेस्रा फिथाइ, नै बेफोरबो नै बेफोर आरो नै बिबार लागासिनो, नै बेफोर सब थाइजोबगोन। नै बेफोरबो बिबार लागासिनो। नै बेफोर फिथाइया नै बेफोरो गासैबो फिथाइयानो गोजा। नै लोगोफोर जि साफा साफा गोलाव गोलाव थायखादो। नै बेफोरो नै बेबो आरो बेबो नै बिथिंजायबो दङ लोगोफोर। बिथिंजायनिया माने बांद्राय थायथ'वाखै आरो नै बे जाहैबाय जिंखा, बे लाइनसेया जिंखा। लेस्राबो दंफाबावो, बेयावबो नै बिबार लागासिनो। नैफोरो नैबे फिथाइ थायनाय, नै बेयावबो लेस्राया आरो नै बेसेबा गुरियावनो थायखादो फिथाइया, नै हानांलायनानै दं। आं दा नै मैगं बारि सिङाव हाबलांबाय लोगोफोर, सां सिङाव। नै बिथिंजाय लेस्रा, बिथिंजायबो लेस्रा, नै बेयाव फिथाइ थायलायबाय नैखिनियाव, नै बेबो, नै बेफोरबो, नै आरो नै बेथ' राबाय माने खानो जाबाय, बे जाजासिगोन। नै बेबो आं आरो दा नैखि जिंखानिखि थांनोसै लोगोफोर। बे मोनसे इथिं जाबाय, बे जाबाय जिंखा। माने जिंखाया बाय लेट जायो आरो फिथाइ थायनायाव, थायथ'वाखै दा। नै बेफोर जाबाय लेस्रा, लेस्राया थायगासिनो। ओमफ्राय बेखिबो जिंखाबो दंफाबावो, थेवबाबो बेबो थायथ'वाखै, बिबार लाहांबाय। आरो बेयाव माने खुमब्राबो होफानाय जादों। माने खुमब्रायाबो दा बर्थमान थायथ'वाखै, मानसिंजोबना दोङो खुमब्रायानो सायाव। नै बेखिनिया भिन्दिमोन। भिन्दिया दा फिथाइ थायथ'वाखै बर्थमान, थायसिगोन, बारा सम नांलिया। नै बेखिनियानोमोन भिन्दिया। नै लोगोफोर बेसेबा गुरियावनो फिथाइ लाखादो। नै बेबो नै माने बिराद गुरिनिफ्रायनो थायलांखायो आरो मोजां जोलै मोनबोदों आङो लेस्राखौ। आरो मार साफा साफा गोलाव गोलाव थायखायो नै लोगोफोर।
नै बेनिफ्राय बेसिम माने 2 फुट 2.5 फुट ओरै जाखायो आरो गोलावा नै बेफोरो नै गाहायनिफ्रायनो थायलांखाजोबनाय गोजा नै बेफोरो जि साफा साफा नुदोंना लोगोफोर नै बेफोरो नोंथांमोना आंनि मैगं बारिखौ नायनानै माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव जाय नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै होदो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय